खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 आगस्ट बिस्तिबारनि फान्जामुथिखौ फरायजेननो लादों आं गेवलां हाज'वारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि सांग्रां जा, गुबुननि फाव फान्दायनायाव जेंनायाव गोग्लैनो हागौ। बबेबा मोनसे खामानिखौ मावनायनि सिगां गोबां सानग्रो। बृष राशि मोजांसिन सान, दिनै नखराव गासैबो बाय बाहागिनि गेजेराव खौसेथि जागोन। दुखु दाहाफोरखौ बावगारनानै खौसेथियाव फैगोन। मिथुन राशि गोसोआव साननायफोरा सांग्रां जागोन, गाज्रि हुदाफोरखौ नागारनो हागोन, अरायसम मोजां लोगोजों लोगो जाफागोन। कर्कट राशि गोसोआव थानाय जेंनाफोरा उदां जागोन, हरखाब मोजां खौरां मोननानै रंजानाय लागोन। दिनैनि गोसो खुसियै समखौ बारहोहरनो हागोन। सिंह राशि गोनांथि समाव मोजां सुबुंखौ लोगो मोनसनगोन, मोजां लोगोनिफ्राय मदद मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंसारनो हागौ। कन्या राशि हरखाब फिसा जेंनानि थाखायनो बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय जागोन, नखराव दुखु दाहाया बांसिन जालांनो हागौ। तुला राशि दिनै नोंथांनि सांग्रांथि जानो गोनां सम, नोंथांनि सोरगिदिं सुथुरा बांसिनगोन, सोरनिबा नोजोराव हरखाब गाहायाव गोलैनो हागौ। वृश्चिक राशि गोसोनि साननाय हनायफ्रा हरखाब सोलायगोन, सोरबा अनजालिखौ गोसो थोनानै रादायखागोन, गोसोआव जुलिनि फारसेल' साननाय फैगोन। धनु राशि नखराव गासैबो गोजोन सान्थि थानो हागोन, बिसि फिसायनि फारसे बांसिन नोजोर लाखिगोन, उदां गोसोजों खामानि मावनो हागोन। मकर राशि गोसोआव गाज्रि साननाय थागोन, गुबुननि मोजां मुवा बेसादखौ हिंसा जागोन, गुबुननि बेसादफोरखौ मोननो हास्थायगोन। कुम्भ राशि गोनांथार समनि खामानियाव आन्दायनाय मोनगोन, खामानियाव गोसो जाया जागोन, सानब्लाबो आगोर मोनै जागोन। मीन राशि नखराव मोजां खामानि जागोन, गोसो खुसियै सोरबा सुबुंनि थाखाय गोथार खामानिखौ मावनानै होगोन, गुबुनजों बाख्नायजानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।